हे लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबाय स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै ओमफ्राय लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनो भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय दे लोगोफोर आरो लोगोफोर नायखांनानै भिडिअखौ जोबनायथिं माबायदि जादों कमेन्ट खालामबानो जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेल नायनानै मोनथिखाबायानो जानांगौ दे दिनै आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों एक्चुअली लोगोफोर आं दिनै आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्शन प्रेजेन्ट बेनारनि आन्दाराव फैनाय आरो बिथां गोजोन बर'नि नाजानायाव जोनोम मोननाय मोनसे आबुं बर' सावथुननि सायाव नोंथांमोननिसिम शेयार खालामगोन दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे आबुं बर' सावथुननि टाइटेलानो जाहैबाय सानबोलावरि दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर जोंहा बे सानबोलावरि आबुं बर' सावथुननि अफिसियेल ट्रेलार भिडिअखौ आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेला रिलिज खालामना होबाय दे लोगोफोर स' लोगोफोर जाय बिथांमोना दासिमहालागै जुदि बे सानबोलावरि आबुं बर' सावथुननि अफिसियेल ट्रेलार भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय दे लोगोफोर आरो लोगोफोर बे भिडिअनि डिसक्रिपसनावबो आं लिंक होनानै होदों दे लोगोफोर स' नोंथांमोना बे लिंकजोंबो नायहैनो हागोन दे एक्चुअली लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो मोनथिखायोआनो जानांगौ दे लोगोफोर बे भिडिअआवहाय जों गुबैयै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दों एक्चुअली लोगोफोर जों बे भिडिअआवहाय गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों सोरां नार्जारिजों लोगोसे फुजा मुसाहारि दे लोगोफोर आरो लोगोफोर बिथांमोनजोंनो लोगोसे जों बे भिडिअआवहाय गुबैयै गोजाम आरो गोदान आर्टिस्टफोरनि जों गोबां फाव खालामनायखौ नुनो मोन्दों दे लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय आंनि गोदान चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर आरो लोगोफोर खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना ला दे लोगोफोर जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेसनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर